बेखौ मा जायगा होनदोंमोनलाय बावलायलांबाय आं बेयो गरम बाजार होनो गरम बाजार मानि थाखाय गरम बाजार थानायखौ एसे मिथिगोन नामा नोङो गरम बाजारा गोदो खुलिजेननायाव बिराद गरम मानसि दंमोन औ बेनिखायनो गरम बाजारखौनो फार्स्ट दोननाय जादों फार्स्ट दोननाय जाबाय बेनिफ्रायनो थालांबाय Good evening to everyone. Welcome to back my Raja Donsi YouTube channel. आं गासिबो Raja Donsi YouTube channel गासिबो बरायना लाबाय आं दायो दंफैयो नै जोंनि न' खाथियावनो आरो बियो बे जाहैबाय माने गरम बाजारनो आरो माबायदि गरम बाजार आंबो खोनाबायसो थादों खिन्थु मा मोनो आङो जायो जास्ट मोनफैबाय आङो माबा मोनसे मैगं बायनो फैदों आरो बेखौ एसे खोन्थालांनोसै आङो ओमफ्राय इयाव दखान खुलिनाया बारा गोबाव जायाखै जास्ट माने आजि बोसोरब्रै बोसोरबासो जाबाय खोमा बेखौनो एसे खोन्थालांनोसै आङो इयाव मा मोनो मा मोना आरो ओमफ्राय आं दखानाव मैगं बायनो फैदोंमोन आङो ओरैजाय एसे खोन्थानोसै आङो आंनि न'निफ्राय जास्ट माने 1 किल'मिटार गोजानाव आरो ओरैजाय साहा लाइनाव नै नुबायना नै बेयो जाहैबाय जोंनि माने राजकर आलि ना बियो बे राजकर आलि ओमफ्राय आंनि न'आ ओरैजाय थांगोन आरो ओरैजाय थांगोन एकदम ओरै हाजोखै थांसिगोन दुनागुरि माबा गारि ओमफ्राय र' एसे खोन्थानो आङो नैबे लामाजों आं थांगोन दायो आंनि न'आ बे लामाजों थांगोन ओमफ्राय ओरैजाय थांगोन माने सुरुंबारा गामि होनना बुङो बेखौहाय एकदम सुरुंबारा गामियावनो आरो बे ओरैजाय तिनालि गेजेराव ओमफ्राय ओरै थांसिगोन मा होनोखाय ओरैजाय मा थाङोमोनलाय दुनागुरि आरो जियादल ना ओमफ्राय ओरैजाय जोंनाव मा मोनो होनदों खोन्थालांसै आङो फार्स्ट टाइम नै बेजों रायलायग्रोनि ओइ दखानि खबरा बुंदो माब्रै मा मोनो नोंनाव दाउ मोनगोन ना मोनगोन औ आदसा मा बयलारसो नामा इयो बयलार नै मानसिया बेदर गोदाग्राया बेखौ मा जायगा होनना बुंदोंमोन बेयो गरम बाजार औ बेसेसो गोबाव जाखो बे खुलिनाया दखान बेयाव जेनेबा जायगा खुलिनाया जाबायानो 10 बोसोर 12 बोसोरसो जाबाय 10 बोसोर जाबायना जाबाय आयौ एथ' गोबाव जाबाय आं माने बारा गोबाव जायाखै बायदिसो मोनदोंमोन होनबालाय लकेल मोनाना लकेलखौ मोननाय जाया सेलेंपाति बोरैबा जायो औ सेलेंपाति माबायदि ओरैनो नेरानेफेरा ना ब्रा ओरैजाय नै दखाना फिसासो जानो हागौ खिन्थु माला ओरैबायदि भर्ति बा मा नांगौ मोनजोबो मा दखान बेयो नोंना हलसेल नामा आंना हलसेल बेसे गोबाव जाखो नों दखान खुलिनाया आंना बोसोरबा जाबाय बोसोरबा ओइ माथो सासेलाय बुंदों माथो 10 बोसोर मा जाबाय दखाननिया बे नङा बेना दाउ दाननायासो औ दाउ दाननाया 10 बोसोर जाबाय आदसा दाउ दाननाया 10 बोसोर जाबायना मा मोनो नोंनाव दे एसे खोन्थादोब्रा आंनाव मोनो बाल गासिबो मैगं थाइगं फोरानान सामब्राम दालि गासिबो नै इयाव एसे खोन्थानोसै आङो बे मा बुस्थु इयो जाहैबाय सिराना सिरा ओमफ्राय बे थफ्लासेयाव बेसेबां लायो सिरायालाय 20 थाखा नैबेलाय बा मुरि बे मुरि 30 थाखा केजि नामा इयो माबा आधा केजि दं आधा केजियाव बेसेबां 30 थाखा ओमफ्राय नैबे कबि ना औ नै ओमफ्राय इयो मा डिजेल ना पेट्रललाय पेट्रल आदसा आलु सालु गासिबो मोनजोबो ना ओमफ्राय ना गोरान साग्रान गासिबो मोनजोबो आदसा सेलेंपाति बोरैबा जायो मोजां जायोना मा जायगा होनदोंमोनलाय बेखौ गरम बाजार सुग्रोमबारि गरम बाजार आदसा ओरैजाय एसे खोन्थानोसैलाय नै बेखौ मानसिखौ मायदि नुदों नुनायावथ' मानसिखौ एसे लानथाथा माथो मानसिखौ बिराद डेन्जार नुथार माथो मा जायगायाव बेयो थाराजान सुग्रामबारि गरम तिनालि होनना बुङो गरम तिनालि औ माथो गरम बाजारसो होनो मानसिफ्रा गरम बाजारबो होनो गरम तिनालिबो होनो जानला मोनला माने बयबो मानसिफ्रा फैनानै नों दानागार आं दानागार दखानफोरखौ लुलायलायनाय सेलायलायनाय जादोंमोन मा जाखो नोङो नै गरम बाजाराव फैबाय नै माथो थमथमाबो रेडिथार थमबो रेडि ना नोंना बेयावनो स्टेना बेयाव नामा बेयावनो थाखायो अबाव ना नङा थाराजान जेंग्राय बेसे गोजान जायोलै बिनिफ्राय बेसेबां आधा किल'मिटार ना आदसा सानसेयाव थाइबेसे खामायब्रा नोंसोरलाय बायालासिनो सरासनबालाय ओरैनो थायो मा थायो मैगं थाइगंनि आन्थाया थेवबो सिं थायो होनना खोन्थाथाराब्रा खोन्थायाना नै जोंना आबौआ बेबो जाहैबाय सुरुंफारानिनो आरोना आबौआ मोनहा बेयो सुरुंफारा जायगायाव रायजो जानाया खै बोसोर जाखोलै बे गामियाव रायजो जानाया जाबायलै आयंमोनहा उन्दैमोन होमबा आदसा ओमफ्राय नोंसिना जोनोम जायगायाव बबाव दलर गामि हाब माबाखैब्रा मिथियाना दलर गामि मा दलर बिजनि एखे मोखाङाव बेसेबांसो सनाव फैदोंमोन बेवहाय बहुत गोबाव जाबायलै मा समाव फैदोंमोनथाय 80 सननिबो सिगां मा होमबा बै समाव हाग्रा हुग्रा बायजोब्बायमोन नामा हाग्रा 80 सनाव बायाखैलै लामाफ्रा मायदिमोन बे समाव लामाफ्रा लामायानो गैयाब्रा
थख' आथिं थोंथाम जानांगौ हाजो रोंथाम जानांगौमोन बिदिसोमोन नोगोराव थांबा नोगोराव थांबा आदसा गानायाव गाबा आथिं थोंथाम थोंथाम ना थख' दायो आङो मा होनदों इयाव नै गुगुनिबो मोनो गुगुनिखौ आं टेस्टिं खालामना खोन्थानोसै माबायदि संदों माबायदि मादोंथाय बेखौबो माने सिङाव हाबनांगोन ना सिङाव हाबनांगोन नामा दखानि माथो इलाय मा बुस्थु बिलाय मा बुस्थु इयो लाव बिजौ नामा थाइबेसे बे मुथायाव लाव बिजौआ मुथासेल'सै नामा जोब्बाय बे मुथासेल'सै होमबा र' सिङाव हाबनाय नायनि माबायदि गुगुनिखा जानाय नायनि थावना थावा ओइ माथो रुमाबो एकदम मोननै मोनथामथार बोरो गुगुनिया नै लकेल नालाय जोंना जायगाया इदि आरो ना अरदाब मासे अरजों सङो अरजों सङाबा आं गेस रोङाबा गेस रोङा माबोरै जायो माबाफ्रा सेलिं पार्टिफ्रा बे गरम बाजाराव जाया बिदिनो मालाबा जायो मालाबा जाया खै बोसोरसो जाखो नोंसोर दखान होनाया जायाखै जायाखै 1.5 बोसोर जाबाय आरो 1.5 बोसोरसो जाबाय इयाव आरो सोरबाफ्रा फैबा फैनो हागोन बेनो जाहैबाय गरम बाजारा नै बेलाहि जोगोनार मा जोगोनारा न'नि नामा न'नि मा मोनो एसे खोन्थादोब्रा बे नाफ्राव बिनि नाया बे जियादलनिबो दं अबे जियादलनिया बे जियादलनि ओं ओमफ्राय नैबे जाहैबाय सालान सालान जियादलनि ओमफ्राय बै माबाना जियादलना बेसेबां केजि केजियाव 800 800 आदसा बैलाय ना सिंगिया ना सिंगियाबो 800 800 आदसा बेखौ मा जायगा होनदोंमोनलाय बावलायलांबाय आं बेयो गरम बाजारनो गरम बाजार मानि थाखाय गरम बाजार थानायखौ एसे मिथिगोन नामा नों गरम बाजारा गोदो खुलिजेननायाव बिराद गरम मानसि दंमोन औ बेनिखायनो गरम बाजारखौनो फार्स्ट दोननाय जादों फार्स्ट दोननाय जाबाय बेनिफ्रायनो थालांबाय अ ओमफ्राय नोंना दखाना बेयावल' ना आरो बेलेगाव दंबायो दखाना माने आंना बेहायल' बेहाय आङो खै बोसोर जाखोलै दखान नालाय जाबाय बोसोरथाम नोंना अबाव नङा न'आ बेहायनो जायो आंना बे सुग्रोबारियावनो आदसा सेलिं पार्टि माबायदि फिल्मफ्राथ' मोजां मालाबा मोजाङानो ना गाज्रि आदसा आं बेफार नालाय बेफार नालाय नै आं सोरबाफ्रा जुदि फैनो गोसो दंब्ला लांफैनो हागोन नै ना गोरान मोनगोन ओमफ्राय लकेल ना मोनगोन जियादलनि ओमफ्राय बेखौ मा ना होनोब्रा बे बामला पामब्ला बामला माबायदि लैयो जानो मोजां मोजां ना बेलाय बेसेबां केजि बे 600 आङो नोंथांमोननो खोन्थाबाय बेयावहाय दखान खुलिनाया मानि थाखाय गरम बाजार नाम थानाय मा आरो मा मोनो बेखौबो एसे आं नोंथांमोननो खोन्थाबाय नोंथांमोना नायनानै निस्सय मिथिबाय जानांगौ खोमा सोरबाफ्रा जुदि फैयोबा फैनानै लांफैनो हागोन एभ्रिथिं आरो ना जेरैखि नाङा मोनो बानलु संख्रि जानायनिफ्राय मैगं थाइगं लानानै नोङो ओमफ्राय ना बायदिसिना आरो ना नोंनि जेनेबा रायजो जानायनि बेलायाव नोङो माखौ नांगौ बेखौ मोनो सोरबाफ्रा जुदि फैनो गोसो दंब्ला फैनानै लांफैनो हागोन आरो बेयाव एनि टाइम माने बेदरफोरबो मोननाय जायो माखासे जानाय लोंनायफोरखौ आरो बेखौबो एसे खोन्थाबाय आङो बे जाहैबाय आंनि न'निफ्राय माने जास्ट माने 1 किल'मिटार बा 1.5 किल'मिटारनिफ्राय 1.5 किल'मिटारनि गोजानाव आरो नोंथांमोननो खोन्थानो होननानै आं नोंथांमोननो बेखौनो भिडिअ बानायनाय जाबाय सुरुमबारि आरो ओरैजाय दुनागुरि मोनैनि सिगां बे खाथियावनो आरो बे गेजेराव आरो फैयै आङो नै जोंहा नैबे मोनसे जायगायाव मोनफैलायबाय आङो बे जाहैबाय जोंहा तराजान तिनालि बेयावबो जोंनि बिनिफ्राय जेनेबा बिनिफ्राय जेनेबा हमना ला 500 मिटारनि गोजानाव आरो बे जाहैबाय गरम बाजार ओमफ्राय बे जाहैबाय जोंहा तराजान तिनालि बेयावबो माखासे एसे दखानफोर दङ बेखौबो एसे खोन्थानोसै ओमफ्राय बेयाव माने आङो साहा लोंफैबाय थायो आरोना सम आं साहा लोंग्रा दखानखौबो एसे खोन्थानोसै आङो माने फार्स्ट टाइम जायगानि माखासे थासारिफोरखौ एसे खोन्थाग्रोनोसै आं माबायदि नै बेयाव माने फिसा दखान दं आरो गुमदि दखान ना मा होनो बेखौहाय ओरैजाय ओरैबो गंसे दङ ओरैजायबो बे गंसे मोननैबो बन्द खालामबाय ओमफ्राय ओरैजायथ' बेखौ मा थिगोन बेखौथ' मिथिला आङो ओमफ्राय नै ओरैजायबो गंसे दखान दङ ओमफ्राय ओरैजाय गंसे दखान दङ ओमफ्राय नै आंनियाव आरो आंना न'आ ओमफ्राय ओरैजाय ओइखिजानो आरो खाथियावनो आं ओरैजाय थांगोनसै आङो दायो ओइयाव आरो आं माने सम फैयो आरो बेयाव जाहैबाय माने नेपाली तराजान तिनालि के बोसोर मा हल दुकान খোলা 5-6 বছর আপনার জন্ম ক'ত আছিলে ইয়াতে আচ্ছা ঠিক আছে মইতো ভালকৈ চিনি পাওঁ বাৰু মাজে মাজে মই ইয়াত চাহ খাবলৈ আহোঁ কেলৈ মই ইয়াত চাহ বুলি ক'লে মানে ইয়াত পিয়ৰ গাখীৰ পায় মানে বেলেগতো নাপায় লোকেল গাখীৰ ক'ৰবাত মানে পাউডাৰ লিকুইড এনেকুৱা দিয়ে সেইটো কাৰণে মই মাজে মাজে সময়ত মানে চাহ এনেকুৱা মানে লোকেল গাখীৰ খাবলৈ আহে এবাৰ মই দেখুৱাই গৈছোঁ আপোনাক खोन्थাबाय आङो बेनो आं बेयाव माने बिसोर जाहैबाय नेपालि बिथांमोनाबो जोंनि एकदम गामिनि खाथियावनो नांजाबफानानै दंखायो आरो बेखौबो एसे खोन्थाबाय आङो बिथांमोना माने दखाना बिदि आरो बिदिनो गावलिया एरिया नालाय ओंखायनो जोंनाव बारा मानसिबोथ' होंगो दोंगो जाया ओंखायनो माने बिथांमोनाबो बिदिनो थुबथाबैनो सोलिबाय दं आरो ঠিক আছে बिदिबा आं साहाखौ लोंग्रोसै बेनि उनाव आरो एसेबाव खोन्थालांबावनोसै आङो सोरजोंबा एसे रायलायनो एसे नाजानोसै जोंनि नैबे जायगानि मानसिफोरजोंहाय जेनेबा दखाननि मानसिफोरजोंहाय बिथाङा खै बोसोर কিমান বছর হৈছে বুলি কৈছিল আপুনি খোলাটো 5-6 বছর ন এনেকুৱাই চলি আছে না টুকটাক আমিতো যেনিবা গাঁৱলীয়া দোকান ঠিক আছে
itu लामा दहाय खोन्थाखादोंमोन आङो बेबो जाहैबाय जोंना तरानि आरो ना চাগে বুজি নাপায় বুজি নাপায় ন আপোনাৰ ইয়াত কি কি পোৱা যায় দোকানত দোকানত কি পাব ন মটন কল অঁ নাৰিকল অঁ এইটোৱে পাব আৰু বাবকি ল'ৰা ছোৱালী এইটো মিঠাইবিলাক আচ্ছা আচ্ছা আপোনাৰ মানে দোকান দিয়া কেইবছৰমান হ'ল দোকান দিয়াটো 20 বছৰ মানে হ'ল 20 বছৰমান আচ্ছা আচ্ছা 20 বছৰ পুৰা হ'লে আৰু 20 বছৰ ন মানে নহয় হ'ল হ'লে তেতিয়াহ'লে আপুনি ইয়াৰে লোকেলে হয় ন আন লোকেল নহয় দোকান পাতি কেনেকুৱা চলিছে ক দোকানটো ক'ব নালাগে দোকানটো নচলে ইমানকৈ ইমানটো নচলে ন आरो बानायबाय दं ओमफ्राय आं नै दहाय साहा लोंदोंमोन आङो माने साहाया बिराद मोजां बानायो माने बेयाव ना तय साहा खाय बहुत ভাল ओरैबायदि मोजां साहा बानायो माने लकेल गाइखेर नालाय ओंखायनो आं बेयाव सम सम माने सम मोनबाथाय बेयाव माने साहा लोंफैबाय थायो लकेल गाइखेरनि आरोनि दा माने खाबा इदियाव होयो माने मोजां दिबिना आमार भिडिअ एबार आं बेखौनो खोन्थाबाय नोंथांमोननो जोंनि आंनि न'सुं सेरनि न' खाथिनि माखासे नुथायफोरखौहाय नोंथांमोनहा जुदि नायदोंबा निस्सय नुबाय जानांगौ बेनो जाहैबाय जोंनि गामि एरियाफोरनि दखानफ्रा नै बिदि जायो माने ना माने जोंजोंहाय बिसोरो एकदम गामिसे बायदियानो थायो आरो आंनिफ्राय न'निफ्राय एकदम खाथिथार आरो जास्ट माने मोनसे बेनिफ्राय आंनि न'निफ्रायसिम जेनेबा 200 मिटारसोल' जायो जों बिसोरजोंनो माने जों थांलाय फैलाय जालाय लोंलाय जों बिदिनो सोलिनानै थायो आरो बेनो जाहैबाय जोंनि गगामुग एरियानि मिंमां एरियानि सिङाव थानाय जोंहा ताराजान नेपालि ताराजान तिनालि होनना बुङो आरो ना थांबाय आङो दहायबो एसे खोन्थाखाबाय ओरैजाय बे मा होनो गरम बाजारखौबो बेनो जाहैबाय जोंना नैबे एकदम गामि एरियाफोरनि माखासे दखान ओमफ्राय माखासे हटेल बेखौबो खोन्थाबाय बेखौनो आं नोंथांमोननो दिनै एसे खोन्थाबाय नोंथांमोना नायनानै जुदि मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामना होदो आरो हाजासे शेयार खालामना होबानो जाबाय अके